खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि गोबां जायगाफोराव बमाजों गाग्लोबनाय आरो गोबां गारिफोरखौ बेरफ्रुहोनाय जाथाय बिजिरसालिनि थिरांथानि सिगां ढाकायाव सोमजिदों बेले-बेजे थासारि बांलादेशआव राजखान्थियारि जेंनाया गोजौ फारसे बांलांनो हमदों नंगौ हादोर गेजेरारि क्रिमिनेल कर्टनिफ्राय गाहाय मन्थ्रि शेख हासिनानि हेंथायै बिजिरसालियाव बिजिरनायनि सिगां बांलादेशआ हाइ एलार्टआव दं फारसेथिं शेख हासिनाया दोलोनि मावथिफोरनो मोनसे इमोशनेल अडिअ मेसेज फोसावदों जेराव बांलादेशनि लामायाव आरोबाव गोख्रैथि लाबोनो खावलायदों गाहाय मन्थ्रि शेख हासिनाया थांनाय साननि बेलासियाव ढाकानि गोबां जायगाफोराव बमा बेरफ्रुनायनि खौरां मोननाय जादों सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला बोसोनगिरि सयदा रिजवाना हसननि न'नि मोखाङाव बमा बेरफ्रुयो बाजार ओनसोलाव आरोबाव मोनसे बेरफ्रुनाय जाथाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों नाथाय दासिमबो रावबो सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै ढाका मेट्रपलिटान पुलिसनि कमिशनार शेख मोहम्मद सज्जद आलीआ मावख'गिरिफोरखौ हिंसायारि गाग्लोबग्राफोर गुबैयै पुलिसखौ नोजोर होग्राफोरनि हेंथायै गोख्रों गोहो बाहायनो बिथोन होदों आरो बिजिरनायनि सिगां गासै ढाकायाव रैखाथिखौ गोख्रों खालामनाय जादों